खुलुमबाय स्टुडिअ दं आंखिलि ब्रह्म सानबानि हाबाफारि लानानै 14 नं सिरांदुवार ब्लक कमिटि इउपिपिएल लाइमोन गांखं आरो आइजो गांखंनि बानजायनायाव सान्थिफुरनि गेलेग्रा फोथाराव इन्टार प्राइमारि लोगोआरि जोलुर आरो काबादि बादायलायनाया दिनैनिफ्राय जागायबाय। प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकारखौ आथिखालाव गुबुन गुबुन बिथिङाव खामानि मावनायाव मुखुब जानायखौ नुनो मोनबोबाय थादों। नाथाय बेनि गेजेरावबो जोलुर गेलेनायखौ बांसिनै नोजोर होनायखौ आथिखालाव नुनो मोनदों। जोलुर गेलेनाय बिथिंखौ नोजोर बोनानै एबा प्रमद बर'नि नीति आरो आदर्शखौ लानानैनो दिनै 14 नं सिरांदुवार ब्लक कमिटि इउपिपिएल लाइमोन गांखं आरो आइजो गांखंआ सानबानि हाबाफारि लानानै दिनैनिफ्राय सान्थिफुर गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव ब्लकनि सिङाव थानाय गुदि इउपिपिएल कमिटिफोरनि गेजेराव जोलुर आरो काबादि बादायलायनाय खुंफुंबाय। सानबानि हाबाफारि लानानै खुंफुंनाय बे जोलुर आरो काबादि बादायलायनायाव बेखेवनाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायै इउपिपिएल लाइमोन गांखंनि मावफुं आफादगिरि इरागदाव बसुमतारी आरो इउपिपिएलनि बारग' एमसिएलए गुनेश्वर गयारीजों लोगोसे 14 नं सिरांदुवार ब्लक कमिटि इउपिपिएलनि आफादगिरि बिरदाव मोसाहारि आरो इउपिपिएलनि गोबां दैदेनगिरि बिथांमोना बेयाव रानिखाता सान्थिफुरनि सिङाव जे 14 दुवार जोंहा बिटिआर बियाबनि लाइमोन गांखंनि जे फुटबल बादायलायनाय हाबाफारि बेयाव प्राइमारि लेभेलखौ लानानै हाबाफारि लानाय जादों। दा इन्टार प्राइमारि बे हाबाफारि दा बे हाबाफारिया जोंहा सिगां समनिफ्रायनो थांनाय बोसोरफ्रावबो जोङो जाबाय थादों। जोङो सरकार दानाय लोगो लोगोनो जोङो गासिबो बिथिङाव जौगानाय लाबोनो थाखाय जों मोनफ्रोमबो बिथिंखौ जोङो लांफानानै माब्रैबा जोङो जोंनि ओनसोलनिफ्राय खेला दिगावनो होन बा कालचार दिगावनो होन बा बिभिन्न दिगावनो होन माब्रैबा जोंनि लाइमोनफोरखौ जोङो एंगेज खालामनो हायो बा उन्नति खालामनो हायो बिनि थाखाय जोंनि सरकारा हाबा मावगासिनो दं। बे असिलायैनो दिनै चिरां 14 चिरां दुवाराबो लाइमोन गांखंनि जे दैदेननाय बे दैदेननायाव दिनै बे फुटबल हाबाफारिखौ लानाय जादों आरो बेयो सानबानि हाबाफारि जागोन आरो 15 थारिखआव बियो फाइनाल जागोन आरो फाइनालाव ओरैबायदि जाकजमकजों जोङो खालामनो सानदों बा जाकजमकनि थाखाय बिथांमोनहा आयोजन खालामदों। दा बेयाव जोङो जोंनि फुटबलखौ बे ओनसोलनिफ्राय जोंनि बे 14 चिरां ओनसोलनिफ्राय जाहाथे मोजां गेलेगिरि ओंखारनो हायो बे असिलाजोंनो लानाय जादों। बिटिआर सरकारा गोबां खेला थासेयावबो फुटबलखौ बांसिन इनिसिएटिभ होनायखौ बे समाव नुनो मोनो थांखिया मा? दा फुटबल होननानै बुङोब्ला सारा बिश्वआवनो नाय दिनै फुटबलखौ बांसिन गुरुत्त हिसाबै लानाय जादों गेम हिसाबै। दा बेजों लोगोसे जोंहा गुबुन गुबुन खेलाफोरबो दं। दा नाथाय फुटबल होननाय लोगो लोगो जोङो मोनसे गोदोनिफ्रायनो मोनसे ट्रेडिसन जे खेलानि सायाव जे फुटबला मोनसे ट्रेडिसनेलि जोंहा फैबाय थानाय। दा जाय खेलाखौ साफ्रोमबो रायजो राजाफ्रा मोजां मोनो जायखौ साफ्रोमबो रायजो राजाफ्रा गोसो गोरबोजों गनायनानै लायो बेबायदि खेलाखौ जोङो लानाय जादों। गिबियावनो खुलुमबाय गासै मिडिया नोंथांमोनखौ बरायनानै लाबाय। जोंनि दिनैनि नैबे खेलाखौ होनाया जाहैबाय जोंनि 14 नं सिरांदुवार ब्लक लाइमोन गांखं लोगोसे आइजो गांखं जों जुथायै नैबे 14 नं सिरांदुवार ब्लकनि सिङाव थानाय इन्टार प्राइमारि फुटबल एन्ड काबादि कम्पिटिसन बेखौ जोङो होगासिनो दङ बा दिनै गिबि खेब अपेनिं मेट्स। दा दिनै अपेनिं मेट्सआव गेलेदों जोंहा लाइमुथि प्राइमारि इउपिपिएल बिनि हेंथायै गेलेदों रुनिखाता प्राइमारि इउपिपिएलनि गेजेराव। बान्था हिसाबै माबा दोननाय जादों? बान्था हिसाबै जोङो देरहानायनि थाखाय 20,000 लोगोसे ट्रफि आरो जेननायनि थाखाय जोङो 15,000जों लोगोसे विथ ट्रफि आरो बेस्ट प्लेयार होनाय जादों। खेलाया जाहैबाय जोंहा सानबानि हाबाफारि लादों। जोङो फाइनाल खेलाखौ फैगौ 15 आगस्तआव जोङो फाइनालखौ होनो आखायाव लादों। दा जोलुरजों लोगोसे जोङो गुबुन मोनसे काबादि हाबाफारि जों बेखौ लाफानाय जादों। दा गुबै दिनैनि हाबाफारि लानायनि थांखियानो जाहैबाय जोंनि बिटिआर सरकारा जेरैबायदि बिटिआर सरकारा गेलेनाय बिथिंखौ नोजोर होनानै दिनै दुरान्ड काप ISPL गुबुन गुबुन खेला बेबायदिनो इन्टारनेसनेल खेला सकबल बेबायदिनो बे हाबाफारिखौ जोंनि दिनै बिटिआर ओनसोलाव दिनै खुंबोगासिनो दं। थिग बेखौ नोजोर होनानैनो बिटिआर सरकारनि सार प्रमद बर'आ मोनफ्रोमबो कनस्टिटुयेन्सिनि सिङाव लाइमोनफोरखौ गेलेनाय बिथिङाव जौगाहोनो थाखाय आरो बिथोन होनायनि थाखाय जों देग्लाय गिबि खेब जोङो 14 नं सिरांदुवार लाइमोन गांखं लोगोसे आइजो गांखंआ खेलाखौ होदों।
मोनसे फोसावथाय नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं नामा? जुदि नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं अब्ला नोंथांमोननि थाखाय मोनसे मोजां खौरां। ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होनो थाखाय नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे रिहाबिलिटेसन सेन्टार। जुदि नोंथांनि नखराव आरो नोंथांनि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै दं अब्ला नोंथाङा रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होफैनो हागोन। मंगलदै सेनं बामुनपारा दरंआव थानाय रिहाबिलिटेसन सेन्टाराव नोंथाङा ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों गोदोसोनानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होफैनो हागोन। नोंथाङा नोंथांनि ओनसोलनि फेग्रा मुवाजों गोदोनानै थानाय सुबुंफोरखौ बे रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होनानै सासे राफोद आरो मोजां सुबुं खालामनो हागोन। गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय नोंथाङा 9859262926 60030927006 नैबे होनाय जानबुं नम्बराव खौरां लानो हागोन।